बुहुमनि बयजोंबो मिथिसार जानाय एबा मुंदांखासिन गुबुन गुबुन गाबनि गोबां सिख्रि आरो सना गाबनि मोख्रा मोनग्रा एबा ओंखारग्रा जायगायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखोना जाहार हाग्रा। सिखोना जोहोलावनि जारिमिननि गेजेरजों सिखांबोनाय बे हाग्रायाव दाबो सिखोना जोहोलावनि माखासे नेरसोनथिखौबो नुनो मोनो होनना गोबां बर'फ्रानो फोथायो। बे सिखोना जाहार हाग्रा एबा जायगाखौ थारैनो नोंथांमोनहा खायफा मिथियाबो जानो हागौ बियो बबाव दंमारो आरो थारैनो बेयाव मा दंमारो। फै जोंनि खौरांगिरि मिथुन बसुमतारीनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिना लानि। जों मिथिगौ सारा वार्ल्डआवनो मुंदांखा जानो हानाय नैबे सिखोना जाहार हाग्रायाव गुफुर मोख्राजों लोगोसे गुबुन गुबुन गाबनि सिखिरिया नैबे हाग्रा ओनसोलाव दङ। नैबे समाव बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे सरलपारा उल्टापारानि साहा फारसे फैनाय नैबे लामाजों फैयोब्ला नैबे जायगायाव गुबुन गुबुन गाबजों समायफ्लेनाय नैबे सिखिरिखौ नैबे लामाफोराव नुनो मोननाय जायो। नैबे समाव केमेरा पार्सन बिथांखौ नैबे समायना रमायना गाबजों बुंफबनाय सिखिरिफोरखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायदों। नैबे समाव नैबे लामाजों दावबायारि बिथांमोननिफ्राय आं नैबे सिखिरिखौ माबायदि जोथोनै लायोबा नैबे लामाफोराव थैनायखौ नुनो मोना, लोगोसे जोथोन लानायनि गेजेरजों सिखिरिया गावहा मोनसे उदां थासारियाव थानो हायो। बे समाव नैबे लामाजों दावबायारिफोर बिथांमोननिफ्राय आं नैबे समाव बुङै मिथिनानै लागोन। मा बुंगोन सार, नैबे लामायाव गोबां समायना रमायना गाबजों बुंफबनाय सिखिरिखौ नुनो मोननाय जायो। बे समाव मा बुंगोन? गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो आं मा नुदों बे ओनसोलाव बेरायफैनानै बेखौ फंनैसो खेंफोरथि होनो लानाय जाबाय। आङो बारा गोजाननि नङा, आङो बै बासबारि गामि खाथिनि बद्रानपुर गामिनिनो सासे थागिबि। जोङो दा बेहाय सम सम बे हाग्रायाव जोंनि ओनसोल हिसाबै नायनो गोसो जानानै जों बेरायफैयो। बेवहाय ओरैबायदि जातनि सिखिरिफोर नुनो मोनो, माने बुहुमावनो मुंदांखा भेराइटिस, माने बायदि बायदि रोखोमनि गाबनि हारिनि सिखिरिया बे हाग्रायावनो नुनो मोनो। नोंथांमोनहाबो नुफादों जानो हागौ। बे सिजोनजों एखमबा सोरबाया फैबा नुनाय नङा, खिन्थु बे सिजोनाव दा जोङो नुगासिनो दं आरो बियो जाबाय बुहुमावनो मुंदांखा होननानै जों मिथिबाय। गोबां रिसार्च पार्सनफ्रा बाहाय रिसार्च खालामफैयो, बेसेबां रोखोमनि सिखिरि दं बे हिसाबफ्रा दा नायबानो नुसिगोन गुगोलफोराव, गुगोल सार्च खालामनानै बयबो बेखौ मिथिनो हागोन। आरो बे डाइरेक्ट स्पटआ बेहायनो, बे ओनसोलानो ओरैबायदि मुंदांखा। बियो जाहैबाय जोंनि आसामनिनो, इण्डियानि आसाम स्टेटनि बिटिआरनि ओनसोलावनो गोग्लैयो। बे जाहैबाय सिखोना जाहार हाग्रामा। बियो ओरैबायदि डेन फरेस्ट, बेखौ संरैखाथि होनांगौनि दायथ'आ जों बयनिबो होननानै जोङो मानिनांगोन। बेवहाय मोनसे खोथाखौ आङो बुंनो लुबैयो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। जोङो फरेस्ट राइड हिसाबै रानबोनाय दङ बे लामाया, ओरैहाय माने 1 राइड 2 राइड 3 राइड 4 राइड, दा जों 7 होननाय नैबे राइडआव दङ फरेस्टनि नेम बादि रानबोनाय बे बाहागोआव, 7 हाजोआव। बे 7 हाजोखौ बारलांनानै जों हरैहाय 5 3 4 बे राइडहालागै नैबेथिंजाय जों आंनि लेफ्ट साइडजों लामानि लेफ्ट साइडथिंजाय ओरैबायदि दुखुनांथाव जागासिनो दं। आङो सरकारनिसिम बेखौ मिथिहोनो लुबैदों, बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों। खोथाया जाहैबाय गुबुन हारिनि बोजों बोजों जायगानिफ्राय बेहाय हादान सिफाय फैनानै बे डेन फरेस्टखौ, गुदु हाग्रामाखौ दंस' खालामगासिनो दं। बेखौ सरकारनिफ्राय एसे नोजोर लायोबा जोङो माने हामजागौ। माने बियो ओरैबायदि दुखुनांथाव, बे हाग्राखौ बायनाय नुयोबा नोंथांमोन सोरबाफोर बेरायफैफ्लाङोबा
सोरबाफोर बेरायगिरिफोरा फैफ्लाङोबा बाहाय दुखु मोननाया बयबो सोमजिगोन माने बे एथ' अन्थाव बाथाव हाग्रामाखौ दंस' खालामगासिनो दं मानसिनिसो जायगा जाफैबाय बे सिखिरिल' नङा बे सिखोना जाहार हाग्रामायाव ओरैबायदि बायदि जिब जुनार बुहुमावनो जायफोरखौ मोननो थाङा बेबादि जिब जुनारा बाहाय दङ जोङो माखासे रिसार्च पार्सनफोरा रिसार्च खालामनानै थांनानै गावसिनि फट'फोरखौ जोङो फरायसालियाव जोंनो देखायहैदों बेनिफ्राय जों नुयो ओरैबायदि आनकमन जिब जुनारफोराबो बे हाग्रायाव मोननो थाङो नाथाय बे हाग्राया जुदि जोबलाङोबा बे जिब जुनारखौ संरैखाथि होनांगौआ सोर बासायनो हागोन बेखौ सरखारनि अनगाथ' जोङो बुंनो हाला